दुलाराय बर' फरायसा आफादनि गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखि बायदियै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लाय 2026 मायथाइनि गोलोम बोथोरनि जे बन्द बे बन्दनि समाव जोंनि फरायसाफ्रा जाहाथे सोलोंथाइनि जे फराफारि बेखौ खुनु दोनथ'नाय गैयाजासे सोलोंथाइनि जे दाहार बेयो खारबाय थायो बेखौ नोजोर होनानै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गोबां फरायसालि हाई स्कुल आरो एमइ स्कुल बे फरायसालिफोराव कचिं बेखेवनाय जे हाबाफारि बे फैयै फैयै दिनै जोबनाय फारसेयाव फैबाय। थांनाय 2 जुलाइनिफ्राय जागायनानै 2 जुलाइआव जोङो गिबियावनो नर्थ बिजनि दालाइ एबसुनि सिङाव थानाय बिजनि बान्दो गोजौ फरायसालियाव बेखेवनाय हाबाफारि बेखौ मावफुंजेननाय जादों। बेनि उनावहाय 2 जुलाइ खालि आरोबाव जोंहा फुलुबारि गोजौ फरायसालि आरो पानबारि हायार सेकेन्डारि फरायसालियावहाय कचिं बेखेवनाय बे जादों। बिदिनो फारि फारि बेखेवबाय थानाय जादों। दिनै 6 जुलाइ समबार दिनैनि सानखालिबो जों गासै 4 थावनियाव प्रि कचिं केम्प बेखेवनाय हाबाफारि बेखौ दिनै लानाय जादों। फारियै जोंहा मंगलियान गोजौ फरायसालि, बेनि उनाव बर' बाजार हायार सेकेन्डारि, बलामगुरि गोजौ फरायसालि आरो मालिपारा एमइ स्कुल, लोगोसेयैनो जोंहा 4 नं हादान धायसगुरि बेयावबो जोङो दिनैनि बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादों। खोब मोनसे मोजां आबहावानि गेजेरजों जोंनि जे कचिं बेयो बेखेव जालांबाय। दिनैनिफ्राय फैबाय थानाय जुलाइ दान जोबनायसिम बबेबा 27 हयथ' जुलाइआव फोजोबहैगोन, बबेबा 28आव फोजोबहैगोन। सानसे साननै खुलिनायनि सिगां जोङो हयथ' फरायसाफोरखौ रेस्ट होनाय जागोन। दा दिनैसिमाव गोबां फरायसालियाव कचिं बेखेवनाय हाबाफारिया जानानै थांबाय। जोबोद मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों आसा खालामदों जोंनि फरायसाफ्रा नैबे गोलोम बोथोरनि बन्दनि बुब्लियावबो जोंनि साइन्स, मेथ्स आरो जोंहा इंलिश ग्रामार गुबैयै जोङो बे 3 आयदाखौ लानानै जोंनि कचिं केम्पफोरखौ बेखेवनाय जादों। बे बेखेवनायजों लोगोसे बेवहाय माखासे फोरोंगिरिफोर थिसनना होनाय जादों। फोरोंगिरिफ्रा जोबोद मोनसे फोरोंनो गोसो गोनां। जों जायफोर फरायसाफ्रा दिनै डिग्रियाव बिएससि खालामगासिनो दङ, डिग्रियाव बायदि बायदि मेजर लानानै फरायगासिनो दङ, मोजां मोजां फरायनानै मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव जोंहा फार्स्ट डिभिजन मोनबोनाय फरायसाफ्रानो दिनै फोरोंनो आवगायबोदों आरो जोंनि फरायसाफ्राबो बे कचिं सेन्टारफोराव कचिं लानो थाखाय दिनै आवगायबोनायखौ जों नुनो मोनदों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। गुबुन गुबुन बोसोरफोराव जोङो नुनो मोनबोदों हयथ' माने बियो गोबां थासारियावबो जानो हागौ जोंनि फरायसाफ्रा जोबनायथिं एसे खमायलांनाय बेबायदि जोङो नुबोबाय थानाय जादों। दा देग्लाय बिनि सायावबो जोङो बुंखानानै दोनदों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा साफा साफा गावखौनो सासे रिसर्स पार्सन बा साफा साफा गावखौ सुबुंथोन दानानै लानांगौ, जाहाथे जोंनि जे गियाननि जे मोनसे बोहैथि दाहार बेखौ जोङो लांबाय थायो। जोङो फोजोबनाय बुब्लियाव आरो बिनि गेजेरावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेफोर कचिं सेन्टारफ्राव जोङो फरायसाफोरजों लोगो हमगोन, जों मोगा मोगि जोङो सावरायलायगोन आरो जोंनि जे थांखि आरो नोजोर दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय बे जांख्रिखांनाय हाबाफारिया जोंनि आबुङै बा ओंथि गोनाङै बियो बेरखाङो। बेनि थाखायनो जों फरायसाफोरजों जोङो सांग्रांथि आरो फरायनांगौनि जोंनि गासै फरायनायनि थासारि आरो फैबाय थानाय समाव जोंनि हारि आरो साफा साफा सुबुं हिसाबै सुबुंथोन आरो जोंनि समाजनि जे बिबान बेखौ बानलांनायनि आबुरै लांनायनि बे बाथ्राफोरखौ जों बिथांमोनजों सावरायदों आरो बिथांमोना जोबोद गोसो होनानै खोनासंदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना मोजाङैनो बाहागो लागोन जोंहा बेयाव फोथायनाय दङ। थारैनो बेयो नंगौ, गुबुन गुबुन बोसोरफ्राव जोंनि गेजेराव दिनै जों नुनो मोन्दों देग्लाय BSU बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनाबो गुबुन गुबुन फरायसालिफोराव बिथांमोनाबो कचिं होनाय जों बेखौ नुनो मोन्दों। थारैनो गमामायैनो बिथांमोननि कचिं होनाया गुबै ओंथियाव जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जे आरो थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै जोङो हाबा मावबाय थायो बा हाबा मावदों, बेबायदि थांखि आरो नोजोरखौ सिगाङाव दोननानै हाबा मावदों बा जोबोद बरायथाव आरो बाख्नायथाव। नाथाय बिथांमोना खालिबोल' पलिटिकेल एंगेलजों नायनानै फैबाय थानाय गुसुं समनि खेबसे खेबनैल' बिथांमोना बेबायदि जोथोन लायोबा हयथ' बिनि मिनिङा ओंथिया जुदि आबुङै बेरखाङाब्ला बे जोंनि थाखाय साननो गोनां। दा बिथांमोना जों जायफोर फरायसालियाव जोङो कचिंखौ होबोबाय थाखादों बैफोर फरायसालिफ्रावबो बिथांमोना होनो नाजादों बा होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जों सानदों जे मोनसे पलिटिकेल हान्जानि विंस बायदि बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियना, दा बेवहाय बिथांमोननि जे जाफुंसारनाय कचिं होनायनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ मोजां लामा फारसे लानानै थांनाय बेनि थांखि आरो नोजोरखौ नाहरबा जोङो पलिटिकेल मोनसे एंगेलजों खारनाय बायदि नुनो मोनो। आरो बिथांमोना जों जेरैहाय माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि
बर' फरायसाफोरखौ मोजां लामाथिं लांनो थाखाय जिबायदि हाबाफारि लानानै जों आवगायलांदों हयथ' बिथांमोना बेवहाय फैलार जानो गोनां जागोन जाहोना राजनितिक बा पलिटिकेल होननानै बुङो बेयाव इनक्लुसिभ गासै हारिसाफोरनि फरायसाफोरखौ लानानै हाबा मावनो गोनां जायो दा बेबायदि गुसुं समनि गेजेराव सानब्रबनानै मावब्रबनाया बेयाव माने फिथाइ थायगोन जोङो सानाखै दा बिथांमोना बिनि फारसेबो हाबा मावदों सानदों जों जोबोद बरायदों आरो बिथांमोना जुदि मोजां ओंथियावनो मोजां ओंथिखौ बेरखांहोनो थाखाय हाबा मावोबा बेयो जोङो उननि समाव हयथ' जों नुलांगोन दा बेनिखायनो जोङो खावलायदों जाहाथे बिथांमोना होदों हिसाबै जाहाथे ओंथि गोनाङैनो होयो जों खोनादों दायो बिथांमोना बबेबा फरायसालि जायफोर फरायसालियाव माने बांसिनै एसामिस मिडियाम जोंनि बिजनि ओनसोलाव आं गुबुननिखौ बुंनो थाङाखै बिजनि साब डिभिजन हिसाबै बे बिथांमोना जायफोर फरायसालियाव एसामिस आरो बड' बेबायदि बड मिडियाम थानाय फरायसालिफ्राव बिथांमोना लादों गोबां गुबुन गोजान गोजान जायगानि फरायसाफ्राबो बेवहाय एकोमोडेट खालामनो हायो नामा बे थांखि आरो नोजोरजों ट्रेन्सपर्टेसननिबो एकोमोडेसन होनायनि बाथ्राफोरखौ जों नुदों नाथाय बिथांमोननि कचिं सेन्टारफ्राव माबायदि फरायसा जादों बेखौ जोङो आबुङै माने साक्सेस जानाय बायदि बेबायदि नुहुराखै बा जोङो बिदि नुवाखै खिन्थु बिथांमोननि जे ससियेल मिडियानि गेजेरजों जे मोनसे पस्टारिं बिथांमोना जे एडभार्टाइजिं बेखौ जोबोद माने गोख्रोङै फोसावनो लादों खिन्थु खामानि मावनाय हिसाबै बिनि ओंथियाव हाबनो